मानगोनां खाम्फा बरगयारि बिथाङा 14 नं चिरां दुवारखौथ' बाद होबावदो एनि कन्स्टिटुवेन्सियाव गेलेबाबो भटखौनो बिथाङा मोननाय नंला। मानगोनां बिपिएफनि लाइमोन गांखंनि सासे गोख्रों दैदेनगिरि प्रहलाद बिथाङा ओरैबादि बुंबाय एकदमबारे माइनास बिथांखौ इमरान हाशमिजोंसो रुजुबाय ओरैबादि माइनासखा आरो बे बुस्थुखौ बयबो मिडियायाव दामना होयोब्ला बिथांखौ रावबो भट होनाय नङा। बिपिएफनि आथ' होखाया बेनो रावबो मोजां मोनखाया आरोबाव जाय थांहां फैहां जानानै दं बिसोरबो दा बिथांखौ बिथांनि थाखायनो बिपिएफ दोलोआव फैजोबसिगोन आरो जायफोर इउपिपिएलआव चिरस्थायी गोगोम गोरा बिबान लानानै खामानि मावगासिनो दं बिथांमोनाबो बिथांखौ सुखुनाय नङा भटखौ जुदानोसो होगोन। बे खोथाया आवाजआ क्लियार जाखाबाय खाम्फानो होनाय नङा। अब्ला इउपिपिएल दोलोआ ओरैनो मोनसे लस जाखाबाय। दिनै प्रमद बर'खौ मानि थाखाय रायजो राजाफ्रा इयुथ्सफ्रा नागारनो गोनां जादों। टिका होयो गुबुन जायगानि, लेखा साप्लाय खालामो गुबुन जायगानि, लेबार लाबोयो गुबुन जायगानि, गासिबो गुबुन जायगानिखौ जाहोजोबनाय। बिटिसिआव जायफोर बिथांमोना बर' रायजो राजा आबै आजौमोनहा बिमा बिफाफ्रा दानि ओंखारबाय थानाय सेंग्रा सिख्लानि बिमा बिफा सोरबा बिबौफ्रा सेक्रिफाइस खालामनानै गालांबाय। प्रमद बर' बिथाङा सासन खालामनाय लोगो लोगो बेखौ गुबुना सेक्रिफाइस गैया, गोलोमदै थरसे गैयै, थै थरथिंसे गैयै मानसिफ्रा दिनै बेवहाय खाबु लानानै मोनजानो हागासिनो दङ। बेखौ जों बोरै नेनानै थानांगौ? जोंनि गोसोआव निस्सय माबा मोनसे बिग्रायखांगोन आरो दिनै बेखौ प्रमद बर' बिथाङा गावनि आखाइजोंनो दौनानै होगासिनो दङ। बेयो बिथांनि थाखाय बयनिख्रुइबो लासिंसिं बाथ्रा आरो देरसिन गोरोन्थि। दा बेखौ लानानैनो मानगोनां प्रहलाद ब्रह्म बिथाङा मा बुंदों रायजो राजाफोर नायनांगौ। आसाम सरकारा मोनसेनिफ्राय मोनसे उल्थासो जोंनि पावारखौसो लांफिनजोबदों। दिनै मामाया बुंबाय थायो 91% दिनैहाय जोङो इमप्लिमेन्ट खालामनो हाबाय। अमित शाहआ बुङो 82%, दिनै नरेन्द्र मदि साहाबा बुङो दिनै माने 99%। दा दिनै गासिबो उल्थाजोब आरो मालाय बिथांमोना भट जोंनो गोहो हरनो, जोंनि डेभेलपमेन्टनि खामानि मावनो जोंनि गोहोखौसो उल्था दिनै लांफिनजोब्बाय। दिनै बेखौ जों नुगासिनो दं आरो मालाय। दा इमप्लिमेन्ट जानायमोनब्ला दिनै ट्राइबेल इउनिभारसिटिया बहा थांखो, दिनै मेडिकेल कलेजफ्रा बहा थांखो, दिनै एनआइटिआ बहा थांखो, दिनै बेफोरनो फोरमान बिथांमोना 90% जेबो इमप्लिमेन्ट खालामाखै। बरंस बिटिसिनि थाखानाय पावारखौसो दिनै 90% लांफिनजोब्बाय। दिनै इएमफोरनि पावार गैला, चिफ डिपुटि चिफनि पावार गैला, दिनै मर्यादा गैला, हा हुआ 7.2नि गेजेरजों थांफिनजोब्बाय। जोंनि खास हाया थांफिनजोब्बाय, जलाखयमाटि थांफिनजोब्बाय। दा ट्राइबेल बेल ब्लकआल' जोंनि हा, मियादि हायाल' जोंनि हा, फरेस्टनि हायाबो थांफिनजोब्बाय। दा बेबादिनो जोंनि पावारफोरखौ दिनै 90% लांफिनजोब्बाय आरो मालाय गासिबो उल्थाजोब। दा बिनिफ्राय जों रायजो राजाफ्रा बुजिनो मोन्दों प्रमद बर'नि दारै बिटिसिआ जोबस्रांलांसिगोन। बेखायनो रायजोफ्रा दा हाग्रामा बिपिएफ दोलो नङाबा बिटिसिखौ बासायनो हानाय नंला, सेंग्रा सिख्लाफोरनो साख्रि होनो हानाय नंला, बेखौ दिनै नुदों आरो मालाय। दा फरेस्टनि जे साख्रि होबाय थादों बेबो बिथांमोना होनो हायामोन। खारन बै समाव सिएसबिनि चेयारमेना राजेन्द्रनाथ ब्रह्म बिथांमोना बे फाइलखौ दोनखोमादों, फरेस्टनिखौ हरफानो हायाखै, रिकुइजिसन खालामदोंमोन आसाम गभर्नमेन्टआ 1 लाख साख्रि होनायनि नामाव। खिन्थु बेखौ फाइलाव सोखांनानै दोननानै हराखै, जायनि थाखाय दिनै बे प्रमद बर' सरकार, रनजित बसुमतारी बिथांमोना साख्रि एपइन्टमेन्ट होनो खाबु मोनदों। दा बेफोर राजनितिखौ बिथांमोना परियाल केन्द्रिक खालामदों, डेभेलपमेन्टखौ परियाल केन्द्रिक खालामदों। दिनै नुबाय फेरेंगिया गावनि फिसाजोखौ होदों, सोरबा TCLC चेयारमेन दिनै बिथाङा गावनि फिसाजोखौ होनानै लादों। बिदिनो सोरबा इएमफ्रा गावबा गावनि फिसाजोखौ होनानै लादों, बिहामजोनो होनानै लादों, बिजामादैनो होनानै लादों, रायजो राजाफोरनो होआखै। आरो लोगोसे दिनै माने सेलेक्सनावबो बिराद बेले बेजे। दा बिथांमोना रागा जोंनानै हाइकर्ट केस होनायनि बाथ्रा बुंदों। जायफ्रा माने इन्टारभिउआव 100 नाम्बार मोन्दों दिनै बिथांमोना मोनाखै, सोरबा 50 मार्क्स मोननायफ्रा मोन्दों। दा दिनै OMR सिट नायफिननायनि बाथ्रा बुंदों। दा बिथांमोननि मोनफ्रोमबो साख्रिनि सेलेक्सनाव दिनै बिसंगतिया जायो। दिनै आगोलनि टेट मास्टार होनायावबो जादों, सिटेट फिटेट होनायावबो जादों, आरो एबारावबो बिथांमोना कलेजाव बिदिनो खालामबावबाय। दा बिथांमोना मोनसेबो खामानिखौ मोजाङै मावनो रोङा। बिथांमोना बुंदोंमोन 5 लाख साख्रि होनायनि बाथ्रा, नाथाय बोरो दा 300-400टा पस्टजों बिथांमोना मा खालामनो नागिरदों? दा बिपिएफनि थाखायसो बिथांमोना बे साख्रिखौ होनो हादों। बाखि 8000टा पस्ट भेकेन्ट दंमोन, बेथ' गासिबो एग्रि परिखानि गेजेरजों हाबफैजोब्बाय। होमब्ला दिनै रायजो राजाफ्रा मा लुबैदों?
जे लकेलाव थानानै बिटिसिआव थानानै बिटिसिआव साख्रि मावनो हायाब्ला मा खालामनानै जागोन ओंखायनो बयबो गारजेन सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै बिपिएफखौनो नांगौ होन्दों ओंखायनो हाजार हाजार सेंग्रा सिख्लाफ्रा जोंजों ओंखारफादों बिमा बिफाफ्रा जोंजों ओंखारफादों जोंनो मोनथाम खामानिखौ लानानै गुरुत्व लादों एक नाम्बारा जोंनो हानि पाट्टा नांगौ 2 नाम्बारा जाहैबाय जोंनो सेंग्रा सिख्लाफोरनो बिटिसिआव जेसेबां साख्रि ओंखारो बिनि 100% जब रिजार्भेसन नांगौ जेसेबां टिका टुक्लिनि खामानि ओंखारो साप्लाइनि खामानि ओंखारो बल्डार कुवारि सेन्ट ग्रेभेलनि कुवारि जिखुनु जाया खामानियानो बिटिसिनि मानसिफोरनि थाखाय 100% रिजार्भेसन जानांगौ बिनि थाखाय जों खामानि मावगासिनो दं आरो जोंनि इउथ्सफ्रा बेखौनो मोजां मोननानै दिनै फैगासिनो दं मोनबा गेरेन्टि होदों गासिबो जों आखरे आखरे पालन खालामगोन प्रमद बर' बादि थगाया न'खर न'खर साख्रि होगोन होननानै 75,000 होगोन होननानै दिनै हानि पाट्टा होगोन होननानै होखारनाय बेबादि जोंनाव गैया बिनि खुगायाव खालि गोदै राव बिखायाव मा दं बेनाव जेबो बुजिनो हाया बिथाङा बुङो सान्थि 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 फैबा उन्नति फैनांगौ उन्नति फैबा खौसेथि जानांगौ नाथाय बिहा थाखा फैसा लाबोनो हाया दिनै नुदों जों बाजेटआव नुवाखै होनबा 250 कोटि थाखा हरफिननाय दिनै दिल्ली गभर्नमेन्टआ थांनाय बोसोराव 175 कोटि हरदों देग्लाय 60 कोटिल' हरबाय 6 फाइनान्सआव हाग्रामा सारनि दिनावहाय जादों 1875 कोटि थाखा मोन्दोंमोन दिनै प्रमद बर'नि दिनाव मोनबाय जों 1354 कोटि थाखाल' होमबा 500 कोटि थाखा दिनै डिफारेन्स जाबाय दा बेबादिनो थाखा फैसाबो लाबोनो हाया बिटिआर एकर्डबो इमप्लिमेन्ट खालामनो हाया साख्रि बाख्रि मालायनो होबाय कन्ट्राक्टनि खामानि दा नुदों बिथांमोनहा दा दिनै ट्रेक्टर साप्लाइ गुवाहाटीनि कन्ट्रेक्टर पावार टिलार साप्लाइ गुवाहाटीनि कन्ट्रेक्टर दिनै लेखा साप्लाइ दिल्लीनि कन्ट्रेक्टर दिनै इरिगेसननि कन्ट्रेक्टर बाहेरानि कन्ट्रेक्टर दा बे लामा दालां गासिबो बाहेरानि कन्ट्रेक्टर मावफैजोबबा जों बिटिसिआव थानानै मा लाब जागोन होमबा बै 7,000 मुंख्लं जानाय गायदे हेलेनामोन थैनाय सुजित नार्जारी थैनाय भुमखायाव 12 जन रेप खालामजानाय बिथांमोननि आत्माया दिनै सान्ति मोनगोन नामा दा ओंखायनो बर' रायजो राजा बिभिन्न जाति जनगोष्ठी खौसे जाबाय एइबारनि बिसायख'थियाव दिनै ट्रेक्टरखौ फाल्थायगोन प्रमद बर'खौ अराय समनि थाखाय बिदाय होगोन जोंखौ दिनै उच्छेद खालामनो नागिरदों जों इउपिपिएल दोलोखौनो उच्छेद खालामसिगोन खाम्फाथ' मा बे 14 नाम्बार बे जों मिरिस गेलेबा 14 होना होमबा 9 नाम्बारखौ 14खौ नङा होमबा 14 होनो बेखौ जों खुरिजों दानगोन हाग्रामालाय जों जुजिनो हानाय गोहो दं आरो हाग्रामा सारा बेवहाय 14 नाम्बाराव गेलेगोन गिनानै फैबाय बियो नङा होमबा दा खाम्फानो जेबो गैया खाम्फा माने फैसा गब्लंनाय खाम्फा माने फैसा खामफ्लंनाय बे जोंखौसो बुंबाय थायो हरेक मालनो भाङासिङानो हरेक माला दाम दंना गैया सोरांबानो भाङासिङा सेनाखि होनना मानसिफ्रा नागिरोना नागिरा हरेक माल सोरांबानो जोंना आइजोफ्रा हरेक मालजों दिनै गेलेनांगौ जायो गेलेनांगौना गेलेना दा खाम्फाया जाबाय माने 500 थाखा फुराना नट 2000 फुराना नट बेखौ दा रावबो बाहायला खामफ्लंनाय फैसा बियो मिथिबाय रागथि सोरा रिसाइक्लिं जाया बेखौ भाङासिङायावबो लाङा ओंखायनो बे दिनै सासे फ्लप एक्टर इमरान हाशमि एक्टर होनो बेखौ दिनै जों मिथिबायना इमरान हाशमि एक्टरा माबादि सिनेमा लायो बुजिखागौ नङा होमबा बिनि सिनेमाया फ्लप जादों थ्रि गार्ल्स एन्ड दा गल्डेन कुकुनाव एक्टर जादोंमोन सिनेमाया रिलिज जायाखै बेना थिग बेबादिनो सासे फ्लप हिर' बे खालि फायखाना खाथिनि दखानखौल' मिथिगौ बेबादिखौल' नागिरनानै बेरायबाय थायो दा बेबादि एक्टरखौ जोंनो नाङा रायजो राजा बिथाङा बिदाय होबाय गोजोन्थों नुनो मोनबाय हाब बिराद लासिं लासिं बाथ्रालै खाम्फा बरगयारिना एकदमबारे आखला आरो नैबे दा लास्टआव प्रहलाद ब्रह्म बिथाङा बुंनाया मा दखान हाबाब बाबाब ओइ बेफोरखौ बारा दामजायाबो लाजिनाय मोनो आंनि चेनेलफ्राव बे बारा बिदि रावफ्रा थाया जाय हक दे रायजो राजाफोर नायनानै लादो कमेन्ट्सखौ जानला मोनला बै आरजाथारै सोदोब बा मानगोनां रायजो राजाफोर एन्ड माय डियर युथ्स एन्ड माय जिबि ब्लग फेमिलिस आई वुड लाइक टु रिक्वेस्ट टु अल अफ इउ जिखुनु जाया नोंथांमोना कमेन्ट्सखौ बै नों माबा मोनसे रायहर बुंहर गाज्रि ओमफ्राय बै गाज्रि शब्द लाइननि रावै कमेन्ट्सफोरखौ अन्नानै प्लिज दाहर आरो ओरैनो माबा मोनसे राजनितिकनि रावजों रायहर बुंहर बा माबा मोनसे लिरहर खिन्थु बै गाज्रि लाइन बे हाशमि बै इमरान हाशमि बेफोर लाइनजों कमेन्ट्सफोरखौ दा लिरहर मानगोनां नोंथांमोन दे बेनो कमेन्ट्सखौ नोंथांमोना लिरनायखौ आं नेनानै थागोन थेंक इउ भेरि माच फर वाचिं